खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हाग्राबारि गेजेराव बस्थायै बस्था बोखांनो हादों सोरखारि माइरं बस्थासे बस्थानै नङा गोबां बस्था माइरं मोननो हादों माइरंआ माखासे गाज्रि जाबाय आरो माखासे बस्थानि माइरंआ दासिमबो मोजाङैनो दङ नाथाय सोर आरो मानो हाग्रा गेजेराव दोनदों सोरखारि माइरंखौ गरिब दुखुथियाफोरनि थाखाय हरनाय माइरंखौ लानानै सोरबा बेफार फालांगि खालामदों नामा बेखौ लानानै सोंथि बेरखांदों तेजपुरनि कामारगावआव औवासुं सिङाव बोखांनो हादों बस्थायै बस्था सोरखारि माइरं गासै मोन 60 बस्था हमनो मोनदों सासे सुबुङा औवा दाननो थांनायावसो प्लास्टिकजों खोबनानै दोनखुमानाय सोरखारि माइरंनि बस्थाखौ नुसनहैदों बेनि उनावनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों सोर आरो मानो सोरखारि माइरंखौ हाग्रायाव दोनखुमाफैदों बेखौ लानानै सोंथि खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा दतमानि बड'फा फोथाराव खुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया जोबनानै थांबाय मैया जोबथा सानाव मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा बाहागो लाफैदों आरो बिथांमोनखौ दुंब्रुदै बरायदों मैयानि सानाव फ्राय 2 लाखसो सुबुंफ्रा थुबुर जादों होननानैबो फोरमायथिदों उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास लुनो रादाय होदों आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा लोगोसे बिथाङा बिबुंथियाव बुंथिबावदों दि 3 बोसोरनि गेजेराव उदालगुरियाव मेडिकेल कलेज लुनो खोथा होदों बेनि अनगायैबो गेलेमफुनिफ्राय क'क्राझारनि गेजेराव जि रेल लामा जागोन बेजों थांलाय फैलाय फालांगियाव खाबु जागोन होननानै फोरमायथि बिथाङा लोगोसेनो बिटिआरआव गं 35 हाइ स्कुलखौ मडेल हाइ स्कुल बानायनो थाखायबो बिधान सभायाव फोसावनाय जादों अक्ट'बर दानाव 8निफ्राय 10,000 लाइमोनफोरखौ लानानै गुवाहाटीनि स'रसजाई स्टेडियामाव बागुरुम्बा बा बारदै सिख्ला मोसानायनि राहाबो लादों बिटिआरआव 1,200 मेगावाट मोब्लिब दिहुननायनिबो राहा लादों होननानै फोरमायथियो आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा ओजोंहाय अमित शाह बिथाङाबो बाहागो लानानै गावनि बिबुंथियाव बेखौनो बुंथिदों दि दिल्लीयाव दोंसे लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दोननाय जागोन आरो बेखौ एप्रिल दानावनो बानायनाय जागोन होननानै रादाय होयो बिथाङा बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनायनि सायावबो बिबुंथि होयो बिथाङा बिटिआर गोरोबथानि दफाया 82% मावफुंजाबाय आरो आद्रा थानायखौ फैगौ 2 बोसोरनि गेजेरावनो मावफुंगोन होननानै खोथा होलाङो बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि बड'लेण्डआव दा गोजोन फैबाय आरो जौगानाय जाबाय नासानि एस्ट्रनट्स सुनिता विलियम्स आरो बुड्स विलियम मरे बिथांमोनखौ बुहुम फारसे लाबोफिननो थाखाय 4 एस्ट्रनट्सआ इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनाव सौहैबाय थांनाय बोसोरनि जुन दाननिफ्रायनो स्पेस स्टेशनाव नांथानानै दंमोन सुनिता विलियम्स आरो बुड्स विलियम मरे बिथांमोना 8 साननि थाखायल' थांदोंमोन नाथाय 9 दान बुहुमनिफ्राय बायजोआव नांथानानै दंमोन नाथाय दा बिथांमोनखौ गोबां नाजानायनि उनाव बुहुम फारसे लाबोफिननो थाखाय 4 एस्ट्रनट्सफोरा थांबाय नासानि स्पेस एक्स क्रिउ 10 मिशननि 4 क्रिउ मेम्बारफोरा इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनाव दा सौहैबाय आरो बिथांमोनहा लोगो मोनज्लायनानै रंजानाय आरो गोबालायनायनि मोनसे भिडिअखौबो शेयार खालामदों स्पेस क्राफ्टआव हिलियाम लिक जानायनि थाखायनो आरो माखासे टेकनिकेल जेंना जानायनि थाखायनो एस्ट्रनट सुनिता विलियम्स आरो बुड्स विलियम मरे बिथांमोनहा गोलाव सम नांथानानै थानो गोनां जादोंमोन दा बिथांमोनखौ बुहुम फारसे लाबोफिननाय जासिगोन पाकिस्तानाव बम बेरनाय जाथाय पाकिस्तान सल्जारफोरनि कनभय थांबाय थानायावनो गाग्लोबनाय जाथाय जायजों 7 सल्जारफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो 2 जोखोम जानो गोनां जादों होननानै मिथिहोदों बालुच लिबारेशन आर्मियानो सल्जारफोरनि कनभयआव गाग्लोबदों जायजों बे दुखुनांथाव जाथाया जानो मोनदों फोरमायथिनाय बादिब्ला पाकिस्तान सल्जारफोरनि गं 7 बासआ थांगासिनो दंमोन लोगोसे गंनै गारिजों थांगासिनो दंमोन बेयावनो उदखारिफोरनि आईडीजों बुंफबनाय गारिजों सौख्रांहैदों आरो गुबुन गंसे गारिखौ ग्रेनेडजों गाग्लोबदों जेराव 7 सल्जारफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो 21 जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों जोखोम जानायफोरखौ उनाव पाकिस्तान सल्जारनि हेलिकप्टारजों रैखा खालामनाय जादों आरो देहा फाहामसालि फारसे फाहामथायनि थाखाय थिसनहैनाय जादों आरो ड्रननि मददजों नोजोर लाखिनाय जादों होननानै मिथिहोदों ओजोंहाय बे गाग्लोबनायाव 90 सल्जारफोरा जिउ खोमानो गोनां जादों होननानै बालुच लिबारेशन आर्मि अदेबानि उदखारि हानजाया दाबि खालामदों होलि फोरबोआव रायजोनि दाब दाब जायगायाव अदेबानि खना खनला जायगायाव गुबुन गुबुन जाथायफोर जानानै थांबाय फिन सासे सिख्लानि गोथै देहा बोखांनो हानाय जादों दिगुलि पुखुरियाव गोजावनानै थानाय हालोदाव बोखांनो हादों सिख्लानि गोथै देहा
थैनाय सिख्लाखौ दीपशिका नाथ होननानै सिनायनो हानाय जादों। न' फारसे गिदिंबोफिननायखौ लानानै दीपशिका नाथनि नखरनि सोद्रोमाफोरा सातगाव पुलिस थानायाव मिसिं कमप्लेन फाइल खालामदोंमोन। बेनि उनावनो पानबाजार थानानिफ्राय सिख्लानि गोथै देहा मोननायखौ खौरां मोनदों। बेनि उनावनो नायबिजिरनायाव सिख्लाखौ दीपशिका नाथ होननानै सिनायनो हानाय जादों। अदेबानि रोखा जादों। गिबियाव सुइसाइड जादों होननानै पुलिसा सन्देह खालामदोंमोन। नाथाय नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला दीपशिका नाथआ गावजों लोगोआव 10,000 रां लानानै ओंखारबोदोंमोन। लोगोसे गावनि फोरमान बिलाइफोरखौ लानानै न'निफ्राय ओंखारबोदोंमोन। नाथाय जेब्ला गोथै देहाखौ मोनदोंमोन अब्ला दीपशिका नाथजों बेग अदेबानि रांजों लोगोसे डकुमेन्टफोरखौ मोनफानो हानाय जायाखैमोन। बेनिखायनो बे जाथाया बुथारनाय जाथाय जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। हलि फोरबोनि सानाव दीपशिका नाथखौ सोरबा दुथां सुबुङा लुथिनायनि थांखिजों गाग्लोबदों। बेनि उनाव बुथारनानै गोथै देहाखौ दिगलि फुख्रियाव गारनानै थांदों जानो हागौ होननानै दा सन्देह खालामनाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला दीपशिका नाथआ सासे गुन गोनां फरायसामोन। मेट्रिक आनजादाव 96 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जादोंमोन आरो थांनाय बोसोरावसो BEd डिग्री कमप्लिट खालामदोंमोन होननानै फोरमायथिदों नखरनि सोद्रोमाफ्रा। जरहाटआवबो बथल सिफायनानै सासे सुबुंनि गोदोनायाव सुनाय जाथाय जायजों गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों दिप बरा मुंनि सुबुङा। उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय GMCH देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। साबा सुबुंफोरा जौ बथलखौ सिफायनानै दिप बरानि गोदोनायावनो सुदों जायजों गाज्रि जोखोम जादों होननानै मिथिहोदों। बे दायाव सानै सुबुंखौ हमबाय। सिन्टु आरो गौरब मुंनि सानैखौ एरेस्ट खालामनो हाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों बिटिआरआव सानै सुबुंनि जिउ खहा। बाक्सायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। भारत भुटान सिमानि बगरीबारियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। फुंनि समावनो सिथलायाव फैनानै हाग्रानि मैदेरा गाग्लोबफैदों जायजों जिउ खोमानो गोनां जादों बागानपारा बगरीनि हेमराभाया। ओजोंहाय चिरांनि बिजनियावबो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। भारत भुटान सिमा मानास हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा 2 नं दैलांझारनि अनिल बर्मनखौ गाग्लोबनानै बुथारदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा हाग्रायाव मैगं लायनो होननानै थांदोंमोन। बे समावनो हाग्रानिफ्राय मैदेरा बिथांमोननि सायाव गाग्लोबफैदों जेराव अनिल बर्मना जिउ खोमानो गोनां जादों आरो बिथांनि माखासे लोगोफ्रा खारनानै खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों होननानै मिथिहोदों। इस्लाम धोरोमनि सुबुंफोरनि दा रमजान दान सोलिगासिनो दं। रमजान दान सोलिफुबाय थानायनि गेजेरावनो इउनिभार्सिटिनि केम्पासनि सिङाव माखासे फरायसाफ्रा नामाज फरायदों। नामाज फरायनायनि भिडिअ समाज बिजोङाव गोसारनायनि उनावनो हिन्दुनि आफादफोरा गोख्रोङै धरना होदों। बेनि उनावनो भिडिअ शेयार खालामग्रा सासेखौ एरेस्ट खालामनायजों लोगोसे 3 सिकिउरिटि गार्डखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों। उत्तर प्रदेशनि मिरतआव थानाय IIMT इउनिभार्सिटि केम्पासाव जादों बे जाथाया। भिडिअ शेयार खालामनायनि दायाव खालिद प्रधान मुंनि सुबुंखौ एरेस्ट खालामदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।